थांगासिनो दे जोङो मोनहैथारसिगोन थांफेराखै बिदि हिन्जाव गोदान दोनलांनायाव माबायदि जायो दिनै मिन्थिसिगोन आरोना फार्स्ट टाइम दा उनाव दङ नै बिसोरो दोनलां आदै एरना हरब्रा आदै एसे एरना हर आरो उल्था जालायबाय माथोलाय नायबाय थायोनामा गंसे गंनै दाबो साजायखाङाबा बोरै जागोनलै एसे थाब थाब साजाय दे खानादोब्रा सिखाबदो बैसिनियाव खालि जाबाय खोमा दाना बिसिनि गारियाव खालि जाबाय दा मोनफैबायलै जायगायाव अहम ओम ह्रीं क्लीं फट् से ओम ह्रीं क्लीं फट् से ओम ह्रीं क्लीं फट् से हे आफा नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौ दा आं माखौ मा होननानै दिन्थि होबावगोन आं मुङावसो बिनि बिदा नाथाय बे फिसानि जोनोमगिरि नों आफायासो हे इसोर नोंनि अननायजों आंनि गोरोन्थिफोरखौ निमाहा होना दिनैनि बे गोथार जुलिया आलो गोजोनै जोबलांथों आरो आंनि बिनानावनि इयुन संसारा अराय सुखु गोजोन जाहैयो बिनिनो नों बोराइ बाथौनियाव बोर हरदो दहाय नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौ
सानैबो बुंनाया बिथाङासो नै बोराय बाथौ गोसोजों संग्रि हरो नोंखौ आं दिनै इंराजि बोहैथि बोसोरनि जागोनसै जागोन थांफिननाय जासिगोनलै गैला ओंखाम जाखांबाय जों हाबायाव नै ओंखारजोब्बाय